खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 17 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। फरायनायाव गोसो गैयैनि जाहोनाव गथ'फोरा फरायसालियाव एसे निराश जाहोनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि आबुं सम फारिनिफ्राय गावनि थाखाय सम दिहुननो हागोन, नाथाय माखासे गोनांथार मावख'आरि खामानिनि थाखाय नोंथांनि सानथांखिफोरा फेलें जागोन। वृषभ राशि। बैसो जानाय सुबुंफोरा गावसोरनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। नोंथांनि बिमा-बिफाया हेफाजाब होनायजों रांखान्थियारि जेंनाफोरा जोबलांनाय बायदि नुनो मोनो। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोबां लांदां सम मोननो हागौ। बे सानाव नोंथाङा गावखौ थार फोरमान खालामनो थाखाय गावनि जिउ लोगोरिजों नांज्लायनो हागौ, नाथाय नोंनि पार्टनारआ नोंखौ साबसिन बुजिनायजों गोजोन खालामगोन। कर्क राशि। खामानि मावग्रा जायगायाव बैसोगोराफोरनि नारसिननाय आरो न'आव बेले-बेजेआ माखासे नारसिनथाय लाबोनो हागौ, जाय खामानियाव नोंथांनि गोसो हमथानायखौ हेंथा होगोन। सन्देह गोनां राङारि लेनदेनफोराव बाहागो लायैनि थाखाय सांग्रां जा। सिंह राशि। मुखुबनि गेजेरावबो सावस्रिया मोजाङै थागोन। नखरनि गोनांथि बायदिब्ला नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों लोगोसे माखासे बेसेनगोसा बेसादफोर बायनो थाखाय बायजोआव थांनो हागोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय नोंथाङा दान होनांगोन आरो अनसुंथाइ होनांगोन, मानोना बेयो गोसोआरि गोजोन मोनगोन। दिनै मोन्नाय लांदां समनि मुलाम्फा ला आरो नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां मोननाय बुब्लिफोरखौ बारहो। तुला राशि। नोंथांनि जिउ लोगोरिनि फोथायजाथाव गोसो आरो साहसगोनां गोसोआ खुसि होनो हागौ। दिनै न'निफ्राय बायजोआव थांनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि बोर ला, मानोना बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। दिनैनि साना एसे बारु जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा आरजाथावै रां दोनथुमनो हागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोब्राब समजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय साननि जोबनायाव नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ जोथोन लागोन। धनु राशि। दिनै नोंथांनि बिदा-फंबायफ्रा नोंथांनाव नोंथांनि राङारि हेफाजाब बिनो हागौ, नाथाय बिसोरखौ मदद खालामनाया नोंथांनि रांखान्थियारि बजाखौ बांहोनो हागौ, नाथाय थासारिया थाबैनो साबसिन जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि सावस्रिया एसे गाहायाव थांनो हागौ। नोंथाङा सोरबा साखाथिनि सुबुंजों दुखु मोनबाय थागोन। मकर राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि खाथियाव माखासे समायना सोदोबफोर लानानै फैगोन, जाय बिथांनि जिउआव नोंथांनि बेसेनखौ फोरमायगोन। नोंथाङा गोजोनै थागोन आरो गुबुन सुबुंफोरजों खुलायै रायज्लायगोन। गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय फिन जागायफिन्नायनि साबसिन सान। कुम्भ राशि। गावनि देहाखौ गाहामखौ जोथोन ला, नङाब्ला थासारिया गाज्रिसिन महर लानो हागौ। राङारि मुलाम्फाया मोनसेनि बांसिन फुंखानिफ्राय जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ मोनसे सोमोनांथाव सोमोनांहोनो हागौ। मीन राशि। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसो होनो हायैखौ मोनदांनो हागौ, नाथाय साननि जोबनायाव नोंथाङा हमदांनो हागोन दि बियो नोंथांनि थाखाय लाहार-फाहार खालामनो थाखायल' मुखुबमोन। नखरारि दाङाबाजिया नोंथांखौ जिंगा सिहोनो हागौब्लाबो दिनै नोंथाङा न'आवनो थानो हायो।